हेलो लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसेबाव बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय लोगोफोर। लोगोफोर, ओरैनोथ' नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे। दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर, दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै फुल मुभिनि सायाव आपडेट लानानै। लोगोफोर, बे फुल मुभिनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङा मा आरो बे फुल मुभियाव गाहायै सोर सोर फाव खालामनायखौ नुनो मोन्दों, नोंथांमोना भिडिअनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासे नायलांदो। लोगोफोर, बे फुल मुभिनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों रैखाथि। ओमफ्राय लोगोफोर, बे रैखाथि मुंनि आबुं बर' सावथुनावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों मोखथां नार्जारि, सनालि गयारि, फुलमणि नार्जारि आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफोरा बे रैखाथि आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामबावदों लोगोफोर। आरो लोगोफोर, बे बर' सावथुननि स्ट'रि स्क्रिप्टखौ लिरदों बिथां सनालि गयारि बिथाङानो। लोगोफोर, ओरैनोथ' नोंथांमोना बे रैखाथि आबुं बर' सावथुनखौ गोबाङानो पार्ट 1निफ्राय लानानै पार्ट 6सिम गोबाङानो नायखादोंमोन आरो नुखादोंमोन, नङा होमबा लोगोफोर? आरो नोंथांमोना गोबाङानो पार्ट 6सिम एज ए फिल्मसिम प्रडाक्शन चेनेलनि गेजेरजों गोबाङानो नायखादोंमोन आरो नुखादोंमोन। आरो नोंथांमोना बे रैखाथि आबुं बर' सावथुननि पार्ट 7खौ जोबोरैनो नायनो होननानै एक्साइटेड जाबाय थादोंमोन। लोगोफोर, बे रैखाथि आबुं बर' सावथुननि पार्ट 7खौ रिलिज खालामनानै होबाय। जुदि दासिमाव नोंथांमोना नायालासिनो थादोंब्ला एज ए फिल्मसिम प्रडाक्शन चेनेलाव बयबो थांनानै नायहैदो। आरो लोगोफोर, सोर नोंथांमोना बे रैखाथि आबुं बर' सावथुननि दासिम पार्ट 7खौ नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो, बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। आरो सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला बयबो नायहैब्लानो जाबाय आरो बयबो सापर्ट खालामहैब्लानो जाबाय लोगोफोर। लोगोफोर, आरो बे रैखाथि आबुं बर' सावथुननि पार्ट 8खौ दायो नोंथांमोना नायनो थाखाय एक्साइटेड जाना दं नामा? जुदि नोंथांमोना बे पार्ट 7खौ नायखांनायनि उनाव आरो नोंथांमोना बेनि पार्ट 8खौ नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जायो, नङा होमबा लोगोफोर? दा सोर नोंथांमोना बेनि पार्ट 8खौ नायनो थाखाय एक्साइटेड जाना दङ, कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। लोगोफोर, बेनि पार्ट 8आबो थाबैनो रिलिज जागोन एज ए फिल्मसिम प्रडाक्शन चेनेलावनो। नोंथांमोना बयबो नेनानै थाथ'दो लोगोफोर। लोगोफोर, लोगोसेनो दिनैनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां फुल मुभि, मिउजिक भिडिअफोरनि, सर्ट मुभिफोरनि आपडेटखौ बे चेनेलाव मोनथिनो मोनबाय थायो।